जों कुनु पलिटिक्स बा राजनीति जों न'खर सानना थाङिया जायगायाव जों नायो जों सरकाराव याति साका सरकार चिनि केस न तिसारि न जों बनतै जों मिनिस्टार लॉ मिनिस्टर बायजों आइन मंत्री बायजों मालायखा डेपुटी चीफ मिनिस्टर बायजों मालायखा मालाय माने उलटे बरक साका जना पॉजिटिव दिया बरक साका नरो निके साननाय तम निके जों गावदों थाइका बयबो जों नरम थानो सानो जे केस दमन रो केस नंबर तो वही रो दाखिल लाखनो जमा रुपये नाम सुन तम निके केस नंबर को लेके संपादित केस करने का